फुटबल अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ISPL नि उनाव बिटिआरनि क'क्राझाराव बे खेबाव 76थि हिर' सन्टोष ट्रफी माहारियारि फुटबल बादायलायनाया खुंजानो थांगासिनो दं। अल इन्डिया फुटबल फेडारेशननि बानजायनायाव आसाम फुटबल एसोसिएशन आरो बिटिआर सरकारनि हेफाजाबजों फैगौ 28 दिसेम्बरनिफ्राय 5 जानुवारिसिम 76थि हिर' सन्टोष ट्रफी नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022-2023 नि ग्रुप 3 नि बादायलायनाया बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझाराव खुंजानो थांगासिनो दं। क'क्राझारनि KDSA गेलेग्रा फोथार आरो खान्थालगुरियाव थानाय साइ सेन्टाराव खुंनो गोनां बादायलायनायाव गासै मोनद' गोहोगोरा हानजाफोर फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेन्ड, गवा, तामिलनाडु आरो उत्तर प्रदेशनि हानजाया बाहागो लागोन। बेनिखायनो फुटबल अनसायगिरि रायजो राजाफोरखौ खुंनो लानाय फुटबल बादायलायनायाव बाहागो लानानै जाफुंसारनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय खावलायहरदों। फैगौ 28 दिसेम्बर खालि जागायजेननो गोनां फुटबल चेम्पियनशिपनि गिबि सानखालि अरुणाचल प्रदेश आरो तामिलनाडु, उत्तर प्रदेश आरो नागालेन्ड, आसाम आरो गवा हानजानि गेजेराव बादायलायगोन। 30 दिसेम्बर खालि नैथि सानखालि उत्तर प्रदेश आरो गवा, नागालेन्ड आरो तामिलनाडु, आसाम आरो अरुणाचल प्रदेश हानजानि गेजेराव बादायलायगोन। 1 जानुवारि खालि उत्तर प्रदेश आरो तामिलनाडु, गवा आरो अरुणाचल प्रदेश, नागालेन्ड आरो आसाम हानजानि गेजेराव बादायलायगोन। 3 जानुवारि खालि उत्तर प्रदेश आरो अरुणाचल प्रदेश, तामिलनाडु आरो आसाम, गवा आरो नागालेन्ड हानजानि गेजेराव बादायलायगोन। 5 जानुवारि खालि उत्तर प्रदेश आरो आसाम, अरुणाचल प्रदेश आरो नागालेन्ड, तामिलनाडु आरो गवा हानजानि गेजेराव बादायलायनायखौ नुनो मोनगोन।